खुलुमबाय, स्टुडिअआव आं उदांस्रि मुसाहारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाइ होनाय मावबादाया दिनै जोबनानै थांबाय। नोंगौ, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफाद जथायै बानजायनायाव 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाइ होनाय मावबादाया दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाइ होनाय मावबादायाव जनाय हालामनि दिपुराम बर'खौ सेरजा आरो सिफुंनि फोरोंगिरि महरै फोरोंथाइ होनायाव मोननो हादों आरो खाम दामनाय फोरोंगिरि महरै मुलुगसा बर'खौ फोरोंथाइ होनायाव मोननो हादों। बे हाबाफारिखौ मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजा दामनायाव आखा फाखा जानांगौनि थाखाय दामजु फोरोंथाइ मावबादाखौ होदों होनना फोरमायदों। दिनैनि मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव मागुरमारि गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानानै मावबादाखौ फोजोबनाय जायो। गिबि गिबियाव खुलुमबाय नोंथांमोननि मिडियानिसिम आरो भिवार्सफोरनिसिम। दा खोथाया जाहैबाय, आंखौ मागुरमारि गामिया रायजो राजाया सानखांगिरि बिथांमोना साननानै उन जोलै जोंनि दामजुखौ फोथांना लाखिनो थाखाय, सोलोंथाइ होलांनो थाखाय लिंना लाना फैदों। बेनिफ्राय फ्राय जोब्बायानो। दिनै बिदाय सान, बिदाय सानाव दा थांनो जाबाय आरो। बेसेबांसो रोंखो गथ'फ्रा? रोंनायाथ' नों मिउजिकखौ नों मास मोनसेयाव रोंनाया गोरलै खोथा नङा। अब्ला प्रिलिमिनारि जा ABC सेरजा दामनायनि, खाम दामनायनि, सिफुं दामनायनि बेखिनिखौ होनो हादों आरो आं नुनो मोनदों मास मोनसेयावनो बिथांमोना बुहुत आयथ' खालामनो हादों। फोरोंनानै आं ओरैबायदि मोजां मोनदों, बे गामिनि जा साननाय हनाय, रायजो राजानि अनलायनाय, जा थांखि खामानि मावनो लानाय, हारिनि थाखाय, उन जोलैनि थाखाय मोजां। आरो फैबाय। थांखियाथ' बे, जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखायबा जोङो गावनि दामजुखौ, गावनि गासै मोनफ्रोम बिथिंखौ जोङो फोथांना लाखिनांगोन। बे हिसाबै जों जायफोर गोरों गोरा रायजो राजाया मदद होनांगोन, बोखांना लाबोनांगोन। साबेसेसो गथ'फोरा बे मा होनो सोलोंफैदों? दा बेवहायथ' बुहुद दंमोन, बे गासैबोथ' हाया, गावबा गाव मोनसे इन्टारेस्ट थायो नालाय। जायफोरा इन्टारेस्ट जादों, गोसो दङ, फैदों। दा 20 जनसो दङ आरो गासै। बिदिनो मा मा फोरोंदों? बेनो दा फार्स्ट टाइमाव जोङो सेरजा लादों, सिफुं लादों, सिफुं लावखार सिफुंखौबो लादों, खेराइ सिफुंखौबो लानाय जादों, ओमफ्राय खाम, बे मोनथामखौ लानाय जादों। खाम, सिफुं। खाम, सिफुं, सेरजा, सिफुं, सेरजा दामोब्ला, सिफुं सेरजा दामनानै जिउ खांनो हागोन ना हाया, बेनि सायाव मा फोरमायगोन? बेथ' बे जोंनाव ओरैबायदि बुंनाय दङ, खाम सेरजा दामबा दुखिया जायोनो, माबा सिफुं दामबाथाय माबा हाथाय गयोनो। बेथ' इम्पसिबोल नंखाथारा एकदम, ओरैनो मानसिफोरखौ माबा नारभास खालामना दोननायसो, सिगिना दोननायसो खोथाया। नों गासै बिथिंजों जोङो लोरबां जानो हायो जुदि बाहायनो रोङाबाथाय। नों सेरजा दामबा जुदि दुखिया जायो, बे नङा। दा आं दुखिया जादों नामा? आंथ' दुखिया जायाखै। आंथ' गुबुनाव मुलुगाव मिथिजादों। सिफुं दामनायफोरा दिनै सिफुंजोंनो न'खर सालायदों, न'खर जादों, उन जोलैनो रायजो राजा गोजोन होनो हादों, उन जोलैनो सोलोंथाइ होलांनो हादों, लामा देखायलांनो हादों। नंखाय बियो, सेरजा दामबा दुखिया जानाया नंखाय आरो। गिबियावनो गासै बर' रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आं बेखौनो फोरमायगोन, जोङो मागुरमारि गामि आफाद आरो लाइमोन आफादनि मोनसे बिथांखि लानायनि गेजेरजों जोंनि बर'नि जिथुनाखि दोरोङारि दामजु सेरजा, सिफुं, खाम, बर'नि हारिमुखौ सिगाङाव दोननानै जोङो बेखौ सोलोंनो थाखाय 1 दाननि थाखाय जोङो जों बयजोंबो मिथिजानाय आदा दिपुराम बर'खौ लानानै जों मोनसे मावबादा गायसनदोंमोन। बे मावबादानि दिनै जोबथा सान। जों बिथांखौ दिनैनि दिनाव फरमेलि जोङो बिदाय होनाय जाबाय। मास मोनसे फोरोंनायनि गेजेराव जोङो जा जोंनि सोलोंसाफोरा जा सोलोंबाय, बेखौ जोङो दिनै दिन्थिफुंनायबो जादों। नोंथांमोना बेखौ भिडिअ फुटेजनि गेजेरजों नुनो मोनगोन। जों गोजोननाय मोनदों। आदाया मास मोनसेहालागै जा मोनसे गोबां खस्थ' खालामनानै, बेयावनो हर थानानै, फुंनि मोनानि बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै जोंनि सोलोंसा बिथांमोनखौ फोरोंदों। बेनि थाखाय आङो बे समाव आदाखौ रोजा रोजा साबायखर बावगोन मागुरमारि गामि आफादनि जानानै। जोंनि गामिनि जाखिनि सोलोंसा बिथांमोना सोलोंबाय, बिथांमोननि सोलोंनायनि गेजेरजों आसा थिदों जोंनि गामियाव जोंनि बर'नि जानाखि दोरोङारि दामजु सेरजा, सिफुं आरो खाम, बे इयुन समाव जोंनि गामिनि मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जों बेखौ मोजाङै खोनानो मोनगोन। लोगोसे इयुन जोलैखौ बिथांमोना इयुन समाव सोलोंनो खाबु होगोन, सोलोंलांनो हागोन, बेखौनो मिजिंथिबाय। आरो जोंनि दिनैनि जा मावबादानि सायाव सुंद' फोरमायथिनाय, बेखौ आङो। जोंनि फोरोंगुरु बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गफेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोगो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।